आंनि इउटुबार फ्रेन्ड्स आं दा जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय सिलगोजा आनसलिक बे सिलगोजा आनसलिकनि बैसागु बिदाय फोरबो बेवहाय आंखौ आलासि महरै लेंहरनाय जादों। बेवहाय हारिमु बिलिफांनि बेखेवनो दा आं दाबावैसो सफैबाय। दान्दिसे समनि उनावनो नोंथांमोना नुलांबाय थासिगोन बेसेबां मानसि जादों आरो माबायदि जादों बेवहाय। धनन्जय बिथां जोंनि बर'नि मुंदांखा सासे देंखोगिरि बिथाङाबो दंफैयो बिथांखौ आलासि महरै लेंनाय जादों। नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थानो
La la la
Masih